UPPL हान्जानि थामथि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेला जानानै थांबाय। दा बे गेवलां मेलाव आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बाहागो लानानै गोबां मोजां खोथाफोरखौ बिथाङा बुंनानै गालांबाय। दा बे समाव जों गोजोननाय मोनदों जे बिथाङा जोंखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय मदद होनो थाखाय खोथा होदों। लोगोसे बर' गोरोबथाखौ लेटार एन्ड स्पिरिट बेखौ आखरे बेखौ मोगथाङाव महर होगोन होननानै बिथाङा दिनै खोथा होलांबाय। दा बेखौनो जोंबो नागिरदों। दा बर' जेंनाया 100% जोबनायनि लामायाव बेखौ जोङो दायो फोथायनो हायो। दा बिनि थाखायनो जोङो दिनै UPPL आरो BJPनि सरकाराव जोङो माखासे खामानिखौ जों मावगासिनो दङ। दिनै क'क्राझाराव मोनसे हरु खजाय बायदि गिदिर मोनसे स्टेडियाम लुफुंनायनि थाखाय बिथाङा 150 कोटि घोषणा खालामनानै थांबाय आरो बे हाबाफारिखौ फैगौ 6 दाननि गेजेराव जागायनो थाखाय बिथाङा खोथा होदों। आं मिजिंथिदों जे बोसोरसे बोसोरनैनि गेजेरावनो जोङो ISPL एबा नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनि गेम फुटबल गेम एबा गुबुन इभेन्ट्सखौ जों बेवहाय खुंनो हागोन। आरो बिसेस भाबे ISPL खुंनायनि उनाव जोंनो भारत फुटबल एस'सिएशना इन्डियान फुटबल एस'सिएशना जोंनो सन्टोष ट्रफी खुंनो थाखाय मैया फाइनाल खालामबाय। जे बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा सन्टोष ट्रफीनि गेलेनायखौ बेवहाय नुनो मोनगोन। आरो बेनि गेजेरजों बड'लेण्ड ओनसोलनि जोंनि लाइमोनफ्रा नेशनेल इन्टारनेशनेल गोबां प्लेयार ओंखारनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। गुबुन बिथिङाव दिनै जोंनि गेजेराव सान्थि लाखिनाय, हा हुनि जेंनाखौ फोजोबनाय, साख्रि बाख्रिनि जेंनाखौ फोजोबनाय, बे गासैखौबो जोङो मावफुंनो थाखाय जों आखायाव लादों। UPPL हान्जा हिसाबै बर' रायजो राजाफ्रा एबा बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा जिहेथु गोख्रों मदद होनानै सरकार दानायाव हेफाजाब होदों। बिथांमोननि अननाय, बिथांमोननि गासैबो जोंनि सायाव फोथायनाय, बेखौ लानानै जों इयुनाव गोख्रोङै हाबा मावलांबाय थागोन। आरो बड'लेण्ड ओनसोलखौ भारतनि गेजेरावनो मोनसे जौगानाय ओनसोल हिसाबै गायसननो थाखाय जों कुनुदिन फासयनानै थानाय नङा। जोङो गोबां थांखि लादो दोलोखौ राफोद खालामनो थाखाय। बेखौ लानानै जोङो सानसे साननैनि उनावनो जोंनि नेहाथारिया प्रेस मिट खुंनानै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन। बिसेस भाबे हा हुनि जेंना फोजोबनाय आरो जिखिनि चाइल्ड लेबार, चाइल्ड ट्राफिकिं, IMR, MMR जिफोर दङ बेफोरखौ फोजोबनानै गासैनिबो सावस्रिया जाहाथे गोग्गोयै थायो बेवहाय खामानि मावनो थाखाय जों थांखि लादों। सोलोंथाइनि बिथिंखौ आरो गोख्रों खालामनो थाखाय जोङो थांखि लादों। बेबायदि गोबां थांखि जोंनि डेलिगेटआव जोङो थांखि लादों। बे गासैखौबो जोंनि बे माखासे मानि थांखिखौ सानसे साननैनि गेजेरावनो जोंनि नेहाथारि बिथाङा प्रेस मिट खालामनानै नोंथांमोननो फोरमायगोन। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।